नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे जा आं लामाजों थाबायलांगासिनो दङ उल्थापानि फरेस्ट रिजार्भनि गेजेर बाहागोथिं बेथिंजायनो थोंजों 10 किल'मिटारनि गेजेराव थांब्लानो गोदोनि जा सिकना जोहोलावनि नौ नोगोरखौ नुनो मोनो। लोगोसे बे लामाजोंनो आलायखुंग्रि दैसाखौबो नुनो मोनो। नौनोगोर सिखोना जाहार गुणदेव उल्था बाबा सिद्ध जौगासन। दिनैनि बे ब्लग्स भिडिअ'आव जों हानायखिनिखौ दिन्थिलांगासिनो दङ। लोगोसे नैबे उल्थापानि फरेस्ट रिजार्भनि गेजेर बाहागोथिं जों थाबायलांगासिनो दङ। समा बेलासि जाबाय, मोना जानोसै, बेनिखायनो भिडिअ'नि जा नुथाय क्वालिटि बे मोजां जायाबो जानो हागौ। लाइटआ खम जाबाय, जों हाग्रा गेजेराव दङ, बेनि थाखाय। दानिया नोंथांमोना नुलांनाय बे लामाजोंनो सिकना जोहोलावनि गोदोनि बायखोन्दा नौ नोगोर बेखौ मोनहैनो हायो। लोगोसे जारिमिनजों सोमोन्दो थानाय मुंदांखा आलायखुंग्रि दैसाखौबो नुहैनो हायो। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नैबे उल्थापानि फरेस्ट रिजार्भनि गेजेर बाहागोआव थानाय जा सिकना जाहारनि नौ नोगोर। गोदो बिथाङा जा दावहानि समाव गावनि रायजोखौ रैखा खालामनो थाखाय नैबायदि जावनानै गालांदों होननानै गोबाङानो बुंदों। जोंबो बेखौ नायफैदों। बेबायदिनो गोलाव बाहागो बे हाग्रानि गेजेर बाहागोथिंजाय बेबायदि जावलांनानै दोननाय नुथायखौ नुनो मोनो। जों बेखौ नायदिंगासिनो दङ। नोंथांमोना नुनो मोनदों बे ब्लग्स भिडिअ'नि हेफाजाबजों नैबे मुंदांखा जायगाखौ। फैयै फैयै जोङो सिकनाझार नोगोरसिम सफैबाय। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे सिकना जोहोलावनि जा गोदोनि रायजो बेसिम हाबलांनायनि नैबे गिबि नुथाय। नैबे बायखोन्दा नेरसोनखौ नोंथांमोना उल्थापानि रिजार्भ फरेस्टसिम फैयोब्ला नुनो मोनगोन। जों सानसेनि हाबाफारि लाना बेसिम फैदों। गोदो गुदि फरायसालि फरायनाय समाव सिकना जोहोलावनि जा जारिमिन बेखौ फरायनो मोनदोंमोन। नाथाय दिनै थारैनो मोगथाङाव नुनानै जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसे गोदोनि जा सिकना जोहोलाव बिथांनि नैबे धोरोम सिबिनाय थानसालि, बेवहाय बिथाङा धोरोम सिबिलांदोंमोन। बेबादि नुथायखौ मागो पुर्निमा समाव गोबां जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा बे जायगासिम फैनानै फुजा होफैयो। बेनि नुथायखौ जों नुनो मोनदों। नैबे नोंथांमोना नुनो मोनदों बिथांनि जा धोरोम सिबिनाय थिलिमोन। लोगोसे जों आरो नोंथांमोननो दिन्थिबावनो लादों सिकना जोहोलावनि जा रायजोनि गिबि न'मा न', बेनि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनदों नैबे भिडिअ'आव। बे बायखोन्दा नेरसोना दासिमबो बेवहाय दङ। लोगोसे जारिमिननि नुथाया दासिमबो रोखा फोरमायदों। मबाइलजों भिडिअ'नि भिजुवेलखौ लानाय जादों। जोबोर मावदों, मानो होनब्ला आंनि जा केमेरा बेनि बेटारिया जोबदों। बेनिखायनो आं मबाइलजों लागासिनो दङ। नाथाय भिडिअ'नि जा क्वालिटि बे बांद्राय हामनाय नङा, मानो होनब्ला पिक्सारा जोबोर मावदों। दानिया नोंथांमोननो बे उल्थापानि फरेस्ट रिजार्भनि गेजेर बाहागोनि जा सिकना जोहोलावनि नुथाय बेखौ दिन्थिबाय। लोगोसे दा जों गिदिंलांफिननो लाबाय, बेलासि सम जाबाय। लोगो नोंथांमोननो सानसेनि हाबाफारि लानानै दिनै उल्थापानि फरेस्ट रिजार्भखौ नायदिंनो फैनाय, लोगोसे बेनि साखाथियाव थानाय गासै मुंदांखा लोगोसे जारिमिनजों सोमोन्दो थानाय गासै जायगाफोरखौ जेसेबां हायो दिन्थिबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै भिडिअ'नि खोन्दोफोरखौ नायनानै मोजां मोनगोन। लोगोसे बे उल्थापानि फरेस्टआ जोबोर जोंनि बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो दङ। नोंथांमोनाबो सम लानानै नायफै। गोदोनि सिकना जोहोलावनि जा
नौनोगोर लोगोसे आलायखुंग्रि बे दैमाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। सम लानानै नोंथांमोना फै। लोगोसे बे सिकनाझार नौनोगोरखौ नायनो थाखाय मागोनि पुर्निमा समनिफ्राय जोबोर समायना जायो होननानै जोंनो बेनि सासे गागि सुबुङा बुंदों। बेनिखायनो मागो पुर्निमा समाव बेवहाय फुजा जायो। बेवहाय गोबां धोरोमारि सुबुंफ्रा फैयो। बेनिखायनो नोंथांमोना मागो पुर्निमा समाव फैयोब्ला सिकनाझारनि नौनोगोराव सिकना जोहोलावनि मुङै होनाय जा फुजा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिदिब्ला जों बे उल्थापानि फरेस्ट रिजार्भनिफ्राय ओंखारलांनो लाबोनोसै। दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव लानाय गासै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि गासै खोन्दोनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बिदिब्ला दिनै बेखिनियानोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।